खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 20 अक्ट'बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोनांथि गैयै दावबायनांनो हागौ, देहायाव सानाय सुनाय जानो हागौ, गावखौनो जोथोन लानांगोन। वृष राशि साना जेथो गोनां जागोन, गुबुननि मदद नागिरबायनांगोन, देहाया गोग्लैसोगोन। मिथुन राशि सावस्रिनि जेंनाया गोजोन गैयै खालामगोन, गोबां रां बाहायनांगोन, गोसोखौ गोरा खालामना थानांगोन। कर्कट राशि मोजां सुबुं लोगो मोनगोन, जिउनि हान्थिनाय लामायाव जाफुंसारनाय मोनगोन, गोजोन सान। सिंह राशि आखायाव फैनाय खाबुआ गलांफिनगोन, रां आरजिनायनि लामा मोननो गोब्राब जागोन, दुखु खस्थ' सैनांगोन। कन्या राशि गोबावनि बेराम आजारनिफ्राय उदां जागोन, सावस्रिया साबस्रांगोन, गोजोन सान। तुला राशि गुबुनजों दावबायफानांनो गोनां जागोन, देहाखौ जोथोन लानांगोन, बायजोनि आदार जायैया गाहाम जागोन। वृश्चिक राशि जिउआव जौगानाय गैयै जागोन, गोसोखौ गोरा खालामना थानांगोन। धनु राशि मोजां रादाब खोनानो मोनगोन, नाजानायनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन, साख्रि मोननो हागौ। मकर राशि गोसोआव गिनाय सानस्रिया जायगा लागोन, रां रुफा खहा जागोन, इसोरखौ सिबिनायाव नांथाबनांगोन। कुम्भ राशि समाजाव मुं सुजागोन, गुबुननि निन्दा होनाय मोनगोन, गोसोआ गोजोन गैयै जागोन। मीन राशि गोजोन सान, गोग्लैसोनाय देहाया साबस्रांनाय मोनगोन, इसोरखौ फोथायनाया बांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।